दासान्दि बेबायदि फटक आरो भिडिअ'आ जोबोद ट्रेन्डिं जागासिनो लोगोफोर। नोंथांमोना बेबायदि भिडिअ' बनायनो थाखाय आरो फटक बनायनो थाखाय नैबे भिडिअ'खौ जोबजासिम नायलां। आं भिडिअ' आरो फटकखौ माबोरै बनायो नैबे भिडिअ'नि गेजेरजों नोंथांमोननो फारि फारि खोन्थालांगोन। भिडिअ'खौ जोबजासिम नायदो। गिबियावनो गुगोलखौ अपेन खालामनानै नोंथांमोना बेवहाय जिमिनि लिरनानै होदो लोगोफोर। गुगोल जिमिनियाव क्लिक खालामनानै होदो। बेनिफ्राय नोंथांमोना बेवहाय जायखिजाया मोनसे जिमेलजों नोंथांमोना लगइन खालामनानै लादो। बेनिफ्राय गाहायाव बे प्लासआव सेरनानै होदो। बेनिफ्राय आपल'ड फाइलआव सेरनानै होदो। बेनिफ्राय फटक नोंथांमोना जायखिजाया नोंथांनि गेलारियाव थानाय फटकखौ जायखिजाया मोनसे सेलेक्ट खालामनानै लादो। लोगोफोरनो आं जायखिजाया मोनसे सेलेक्ट खालामनानै लाबाय। बेनिफ्राय नोंथांमोना नैबे आस्क टु जिमिनि होननायाव नोंथांमोना प्रम्प्ट लिरनांगोन। कमेन्ट बक्सआव थांनानै नोंथांमोना प्रम्प्टखौ कपि खालामनानै ला। बेनिफ्राय बेफोरबायदि बेवहाय पेस्ट खालामनानै बे थिनाव सोनानै हो। बेनिफ्राय नोंथांमोननो दसे थानानै बेवहाय जेनेरेटिं इमेज नाय लोगोफोर जासिगोन। बे गाहायाव फटकआ नुजासिगोन लोगोफोर। नै गाहायाव नुजाबाय लोगोफोर। नै फटकआ नोंथांमोना नुजाबाय लोगोफोर। नोंथांमोना नुजाबाय नै फटकआ। बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ सेरनानै हो डाउनल'ड खालामनो थाखाय बै गोजौआव लोगोफोर नोंथांमोना नुदोंना सिनखौ बेवहाय सेरनानै होदो अब्लानो डाउनल'ड जागोन लोगोफोर। बे फटकखौ डाउनल'ड खालामबायब्ला नोंथांमोना भिडिअ'खौ बोरै बानायगोन फैदो बिदिब्ला भिडिअ'खौ बनायनोसै लोगोफोर। गिबियावनो नोंथांमोना प्ले स्ट'राव थांनानै मोनसे एप्सखौ डाउनल'ड खालामनानै लानांगोन। बे एप्सआनो जादों लोगोफोर नै पिक्सभार्स लोगोफोर। नोंथांमोना नैबे पिक्सभार्स एप्सखौ डाउनल'ड खालामनानै नोंथांमोना जायखिजाया मोनसे इमेलजों अन खालामनानै लादो। बेनिफ्राय प्लासआव सेरदो, इमेजाव सेरदो, आपल'ड खालामदो। दा बावैसो फटकखौ लोगोफोर नै बेवहाय स्लाबोदो। बेनिफ्राय नोंथांमोना लिरनांगोन बेवहाय हेन्ड हल्डिं दिस 3D मडेल्स। नोंथांमोना नैबेखौ लिरनानै होदो। बेनिफ्राय बेवहाय गाहायथिं जेनेरेट होनाय दङ लोगोफोर। जेनेरेटआव सोनानै होदो। बेनिफ्राय नोंथांमोना दसे गोबाव थानानै बेवहाय फटकआ लोगोफोर भिडिअ' जानानै फैगोन। दसे टाइम लोगोफोर नोंथांमोना नेथ'। जेनेरेटिं लोगोफोर नै जाबाय बेवहाय मिनाव सेरनानै लोगोफोर नै गाहायनि मिनाव सेरनानै नोंथांमोना नायदो। ओमफ्राय नै लोगोफोर जेनेरेट जागासिनो। बेनिफ्राय नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनानै बेवहाय सेरनानै भिडिअ'खौ डाउनल'ड खालामनानै लानो हागोन र' लोगोफोर। 95% जाबाय। बेनिफ्राय नै लोगोफोर जाबाय भिडिअ'आ लोगोफोर कमप्लिट जाबाय। बेनिफ्राय लोगोफोर नोंथांमोना डाउनल'ड खालामनो थाखाय बै गोजौआव सेरनानै होदो। बेनिफ्राय नोंथांमोना डाउनल'ड खालामनानै लादो। सेरनानैसै नै भिडिअ'आ जोबोद बरिया जाबायना लोगोफोर। बेनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लानो थाखाय बै गोजौनि सिनाव सेरदो। नै आं सेरबाय। सेरनानै गाहायाव नायदो MP4 जिप लोगोफोर MP4आव सेरनानै होदो लोगोफोर। अब्लानो नोंथांमोननि भिडिअ'आ गेलारियाव सेभ जागोन लोगोफोर। नोंथांमोना बे भिडिअ'खौ मोजां मोनबायब्ला भिडिअ'खौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो आरो चेनेलखौ फल' खालामनानै होदो।